बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बाक्सा जिल्लानि सालबारि बाबारियाव सिरि हानजा सुरनाय हाबाफारि। थांनाय 2014 मायथाइनि मुंख्लंफोरनो सिबिनाय जासिदों। मख'नो गोनांदि थांनाय 2014 मायथाइनि 23 डिसेम्बर थामहिनबा मैयानि सानाव एनडिपिनि गुलियाव सा 64 आदिबासिफोरनि जिउ गोमादोंमोन। मैया मोनाबिलि समाव आखाइ आखाइ केन्डेल लानानै आदिबासि फरायसा आफाद आसाया दायनिगिरिफोरखौ साजा होनायनि दाबिजों सिरि हानजा सुरनाय हाबाफारि खुंदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ दिल्लीयाव दावबायहैदों। बिथां प्रमद बर'आ दिल्लीयाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बिटिआरनि सिमा बारायनायखौ थाबैनो मावफुंनो सावरायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्लायाव सासे आइजोआ गोबां मानसिनि रां थगायना खारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया चिरां जिल्ला बेंटलाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि जासमिन ईश्वारी मुंनि सासे आइजोआ फ्राय 25 मानसिफोरनिफ्राय गासै 1 कोटिनिबो बारा रां थगायना खारखोमायो। जासमिन ईश्वारी बिथाङा गोबां मानसिफोरनिफ्राय सुदनि रां लाना माखासे साननि उनाव आसोलजों लोगोसे सुदनि रांखौ होफैयो। होफैनायनि उनाव फिन सानथाम सानब्रैनि उनावनो फिन सुदनि रां लाङो। बेबादिनो लांलाय होफैलाय खालामनानै सासेयावनो गोबां रां जालाङो आरो जोबथायाव जासमिन ईश्वारी बिथाङा खारखोमायो। जासमिन ईश्वारीखौ सोरबा हमनानै गथायनो हायोब्ला 1 लाख बान्था होनाय जागोन होनना रां थगायजाग्रा सुबुंफोरा आंनिसिम फोरमायहरदों। जासमिन ईश्वारीखौ सोरबा हमनो मोनोब्ला 600299 1024 9365 948205 नाम्बाराव कल खालामनानै मानसिखौ गथायनो हागोन। मख'नो गोनांदि जासमिन ईश्वारीनि हेंथायै माखासे जाहोननि थाखाय एफआइआर होनाय जाथ'वाखै। बेबादि रां थगायना खारनाय जाथायखौ गोबां नुनो एबा खोनानो मोनो। सोरबाया साख्रि होगोन होननाबो लाख लाख रां थगायना खारो। ओंखायनो जों बयबो एसे सांग्रां जानाया गाहाम। बाक्सानि सुबनकाटा संरैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा अर सावनानै होलांदों। सिनाय मोनै दुथांफोरनि अर सावनायाव 4 बिगानिबो बांसिन हाग्रा ओनसोला खामनानै सेवहांगार जाजोबो। बे हाग्रा ओनसोला हाग्रानि जिब जुनार दावराय, मैदेर, हाग्रानि सैमा, हाग्रानि अमा बायदिनि गेलेग्रा थावनि होननाबो मिथिनाय जायो। बे हाग्रा ओनसोलाव सोर अर सावदों दासिमबो रोखा जाथ'वाखै। नाथाय थाबैनो बै सिनाय मोनै दुथांखौ नागिरना दिहुनगोन होनना एनजिअनि लेङाइ आफादगिरिया मिथिहोनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारियो। रैखाथि हानजाया तिनसुकिया जिल्लायाव सासे आलफा उदांनि केडार आरो आलफा उदांनि खामानि मावग्रा एबा हेफाजाबगिरिखौ हमनो हायो। रैखाथि हानजाया सानै उदखारिखौ तिनक'पानि रिजार्भ फरेस्टनिफ्राय हमनो हायो। रैखाथि हानजा आरो आसाम पुलिसनि जथायै अपारेसन खालामनायाव सानै उदखारिखौ हमनो हायो। बे सानै उदखारिखौ तिनसुकिया पुलिसनि आखायाव गथायनाय जायो। सानै उदखारिनिफ्राय पिस्तल, मबाइल फन बायदि बोखांनो हायो होनना पुलिसा मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।